हेलौ लोगोफोर बड'इज लाइभआव सबखौ बरायबाय दिनै जों गेलेगोन जि बाइ आरो थांनायनि पार्टआव खालामदोंमोन जोङो KTM लाना फैदों जोंनि KTM बाइकखौ इम्पर्ट खालामनाय आरो दिनै सानदों जे दिनै जों बाइक डिलाराव माने खामानि मावगोन मानसिफोरा माबायदि मा खामानि मावाखै लोगोफोर लस दिनै बहुद नखा बुंनाङा आरो बाहेरायाव थांबानो एकदम मा नखादो बार नखा बाहाय बुंनाङा आरो माबोरै फैयो बार नखाया लोगोफोर दायो जोङो ड्रेसखौ सालायगोन ड्रेसखौ सालायगोन माने ड्रेसखौ बायनो थांगोन गोदान ड्रेस बायनो थांगोन माने फैसानि दायो खमि गैया टेनसन गैया बिन्दास सोलिबाय दं लाइफआव टेनसन गैया आरोना बे लोगोफोर जोङो जि एकदम खाथिनि सला दखानाव थांगोन सला दखानाव थांना सला फैगोन लोगोफोर नायनायाबो जोंनि बे नैबे बाइक नखायाबा खमिबाय खिन्थु बाय सानदुं फैदों आरो जोंनि KTM भितर लाखिना दोङो लोगोफोर दिनै सानदों जे KTM सालायगोन माने बहुद माने इस्सा जादों माने गोदान बाइकथ' बहुद इस्सा जादों सालायनो KTMखौ लोगोफोर दिनै KTMखौ सालायनांगोन जोङो आरो नैबे जोंनि रल्स रयस आरो मोनसे गारिया लेम्बरगिनिया जोंनि माबायाव पार्कआव दङ माने डिलाराव दङ डिलाराव दाख्लै लांनानै जों लाबोयाखै नायनाबो वाइस न'खौ मार नुयो गारिखौ बहाय बम नुयो लोगोफोर नाय KTMखौ बाय नखा बोथोरबाय लाखि लाखि सालायनांगोन गारिखौ बाय स्मार्ट खालामना लानाय जायगाखौ लोगोफोर जों दा मार्कआव थांगोन नखा बोथोराव सालायनाया मोजां नङा आरो बाइकफोरखौ सालायनो कारबाथ' आरो मोजां जायो खिन्थु बेखाय बाइकखौ सालायगोन बहुद दिन सालायगोन जिहेतु माने बहुद दिन माने गोदान बाइकथ' बहुद दिन बाइकआनो मोजां नङा बाय उलि सौखि मारनानै अरे साला बाइक एक्सिडेन्ट जाबाय लोगोफोर जोंनि KTM RC KTM दिनैथ' बाइकआव दोननायबो सौखि मारनि सारा मोजां बे KTM माबोरै हादों नायनांगौ बाय लोगोफोर बाय बेलेग नुयो गारिखौ बाय भिउ नायनांगौ बाय भिउ ओरै सालायनांगौ हरनांगौ एसे डिजिटेल नाम्बार प्लेटखौ नायनांगौ लोगोफोर बाय मा खालामो बे लोगोफोर जोङो क्लजिं माने सलायनि दखानखौ मोनबाय अलमस्ट बाय नायनांगौ KTMखौ That's nice. I'm fine. Yes, I really am. Do I sound like I'm not fine? Discussion खालामगोन लोगोफोर Everything is fine. I'm not feeling sick. Make sure you come back. लोगोफोर दायो जोङो नेक्स्ट माबायाव थांनांगोन मा होनो सला दखानाव मोजां माने इयाव कटबो मोनो मोजां नेक्स्टआव थांगोन जों दायो मार्क खालामबाय बाय मा नुदों बे गारिखौ अखा हाबावगोन बायदि मोनदों
खायसेखौ दङ टिकेटआ जोङो पार्क खालामगोन खिन्थु जोंबो जोङो पार्क खालामनानै मोनबा आरो गारिफोराव फैनो नागिरदोंमोन आं Hello? Hey man, yeah, I'm जों दा जोङो निफ्राय नो मोननानै मोजां बाय ड्रेसखौ Catch you later. बाय लोगोफोर नायनांगौ You मस smell like shit. ट्रेनजों गोमाखौ दोनदों गोसोम ड्रेस गानदों जोङो जों दा केटेमखौ लाना थांगोन जों दा Well, la-di-da. बाय दासो सान्दुं ओंखारबाय बहुद टाइम थारमाने लोगोफोर दायो जोङो जोंनि माबायाव थांगोन मा होनो डिलाराव श'रुम डिलार लेफ्ट लानांगोन Boy, mau kadepin dia. Oh, payu. Topi mana biasa ngene? Oh boy, damn. Why the next in the scene? gotta be shit. Yeah, la why topi nahi. Longest topi why जोंनि जायगा ओमफ्राय लोगोफोर जोंनि मानिखौ गारिखौ नै पार्क खालामगोन दा जों लोगोफोर जोंनि जायगायाव लाखिगोन दा गारिखौ नायनो हागौ जोंनि आदानि गारि फाननाय थांबाय लोगोफोर थ' नेक्स्टआव जोङो गारि आरो बायफिनलायनांगोन इम्पर्ट खालामनांगोन होगोनदां माइकेला अर्डार होदोंबा आरो जों लाना फैगोन बिन्दास नाम्बार टेनसन बाथ्रा दं आरो नै मोनसेया बायनो फैदो मानोबा नायबाय थायो गारि बायनो ओरैबाय मा सोबोर ओरैबाय गान्जा सोबो जों गान्जा आरो जोंनि नै Lamborghini जाबाय लोगोफोर नायनांगौ बाय डेन्जारेस मोनदों बे एकदम ब्रेन्ड निउ जाना दङ भाई रावबो नाङाखै जिहेतु टेनसन गैया लोगोफोर भाई बाय साबा गाखोनाखायो आं सब थिग थाक दङ लोगोफोर टेनसन गैया लोगोफोर जोङो दायो थांगोन जोंनि डिलार भितराव हाबगोन दायो जोङो भाई नायनांगौ बायनायनि फैसा दाबो बायाखैनो माइ भाई आंना बेदर फैसाफोरा बायना थांबाय लोगोफोर भाई गारिखौ नायबाय जोंनि भाई सुप्राया दोङो सुप्राया गंसे दोङो ओमफ्राय एक्स सिटि प्र' नै गंनै सुप्रायाबो दोङो बे आरो निखौ माने थारमाने स्टार्ट होना दोनदों बिसोरो बन्द' खालामनानै आवाजखौ खालामना दोनदोंमोन दे किजानि आवाजखौ बाहेरनि मोनसे माबा गारि बावगारबाय आं नामखौ आरो लेम्बरगिनि गंसे बाखि दोङो आरो नैबे एक्स सिटि प्र' आरो नैबे सोर आरो इबे बायनो फैदोना मा अफिसाव मा खालामदों माइकेलासो मिथिगौ आरो माइकेला हायार खालामदों जिहेतु आरो नैबे जोंनि सुफ्रा भाई बुंनाङा आरो भाई गारिनि कालेक्सनफोरा बरियाथ' माइकेलनि आरो माइकेलनि फैसा दोङो माइकेलनाव टेनसन गैया बिन्दास मा खालामबाय थादों बाय भिउ नायाखै माने
दा जोङो नेक्स्ट साइडखिनांगोन दा मेकानिकफोरा मा खालामबाय दों नायनांगोन मेकानिकफोरा गाहाम खालामबाय दों बै लेम्बरगिनि मोनसे गाहाम खालामबाय जोङो बायदि इन्जिन बार खालामजोबो सेलाबाय मेकानिकफोरखौ नाय माबा बुस्थुफोर बाय बावगारबाय आं नामफोरखौ गारि इन्जिन थिग खालामबाय दङ इयो इउरु ना माबा खालाम मावबाय जोङो कारनि गाहाम जागोन माबा कारनियाव जोंनि गारि सारि दोङो लोगोफोर सोरबा आंनि गारिखौ सिखावना लांबाय बे सालाय गारि हुंदा जाबाय बेनि हमिखौ हम बाय दामान गुलि गावदिखो आङो बे गारिखौ लाना खारबाय बे आंनि दा लोगोफोर जोंनि बाइक लाना थांगोन जों एसे होसोगोन दा इखौ हगारखो बाय जोंनि गारिखौ लाना खारबाय बेयो दा पुलिसा नांदोंमोन इखो पुलिसखौ आं माबाखै नङा पुलिस लेम्बरगिनि जोंनि बाय मुखौ खारखो बाय लोगोफोर लेम्बरगिनि मुखौ खारखो बाय मुखौ खारखो लेम्बरगिनिया बाय लेम्बरगिनिया गैला जों लोगो मोनबाय बाय लोगोफोर मा जागोन दा बाय लेम्बरगिनिखौ सिखावना लांबाय बे बाय मा ब्रेक मालिक आं बाय मुखै लांखो थारमाने इथिं थांनाय थांदों नों मिरुनिखौ बायाखै फैयो बाय लोगोफोर मौ खारखो थारमाने लेम्बरगिनिखौ लानानै गेदेरफोर बाय दानो होनदोंसिगोन नांगौ बाय गेबासिबो बाय मा गारि सालायो बे मानसिफोरा बाय फुल दावबायबाय थादों बाय गारिखौ बेसेबां नामा जोंनि लेम्बरगिनिया मौ बाहार गैला गोदै मोनदां बाय सिखावबो गाज्रि जाबाय लोगोफोर दायो जोङो माइकेलखौ फन खालायनांगोन बुंनांगोन इखो जोंनि माबानिफ्राय गारिया मानेखे दिलारनिफ्राय गारि सिखावदो सोरबा होननानै लोगोफोर दायो जों दिलाराव थांनांगोन जोंनि दा मौ लानो नांखाबो गारिखौ भाई येरा भाई मा लंगेस्ट टपि बे भाई दाना जल्दी अबे साला भाई लो साला इसको गोनां रागा जोंबाय थारमाने भाई ओरैनो गारिया आंनि खावनो होनदों कन्ट्रलनि हामदों नोंसोरियाव बे गारिनि अबस्थाया मा जाबाय बे लोगोफोर
भाई लोगोफोर बहुत दुखनि बाथ्रा जाबाय दा जोंनि लेम्बरगिनि पुलिसखौ लानानै थांबाय नियावनो दोनदोंमोन आं लोगोफोर आरो बडिगार्डआ मा खालामबाय थादोंमोन बडिगार्डआ मा खालामबाय थादोंमोन थारमाने आराम जालाय साला बडिगार्ड जानो फैदो इयाव गारि गंसे नों जुदि इयाव सेभ खालामनानै लाखिनो हायाबा नों मानि बडिगार्ड जादो भाई बडिगार्ड नाबाय लोगोफोर आं बडिगार्डखौ रागा जोंबाय लोगोफोर बेफोरबायदि बडिगार्डनि जोंनो दरकार गैया भाई दा जों लोगोफोर भितराव थांगोन भितराव थांनानै जोङो माइकेलखौ फन खालायगोन लोगोफोर बहुत दुखनि बाथ्रा जाबाय आंनि चेहेराखौ नायना लोगो फ्रेंकलिननि बेसेबां दुखु दङ लोगोफोर दानियाव थाना जों फन खालायगोन माइकेलखौ माइकेलनि नाम्बारा माबे लोगोफोर माइकेल एमदो थागोन ना जों फन खालामबाय माइकेलखौ लोगोफोर दायो थ' लोगोफोर दा प्रब्लेमा इ जाबाय जे माने माइकेला बुंदो जे गारिखौ उथिनो नागिरना मोननाया तानदों आङो खिथागोन लेस्टारखौ जे इनिफ्राय माने जोंनि डिलारनिफ्राय गारि सिखाव जादों होननानै थ' नोङो थिनिथ' नेखाथारनांगोन जिमान जियानो बेयाव थिनि नङा गाबोन सबनियाबो जानो हानाय सानथाम खामब्रैबो नांनानै थारमाने होननानै बुंदों स' लोगोफोर बेयो फ्रेंकलिना बहुद टेनसनाव दोङो खारन गारिया सिखाव जाबाय माने इमान टेनसननि बाथ्रा गैया खारन फैसा दोङो दायो जोंनियाव टेनसन गैया माने गारियाव डिलार गारि फानगासिनो टेनसन गैया इमान तथापि आरोना गारिया सिखाव खावनायमोनबो आरो बिसोरो सिखाव खावनाय गारिखौ सोरबा सिखाव मावबाय माने मा डाबल खेला जादों थारमाने आंनि लोगोआव लोगोफोर दायो जोङो थांनांगोन जोंनि न'आव खारन मेन प्रब्लेमा जाबाय दायो जे गारिया सिखाव जाबाय आरो दा काम मावनो इस्सा गैला थारमाने आरो एकदम इस्सा गैया जालांबाय गारिखौ लाना थांगोन दा जोङो जोंनि केटिएमखौ केटिएमावबो दोनदोंमोन आङो इनि केटिएमाव दा केटिएमाव सिखाव जायाबानो जाबाय थ' लोगोफोर दायो जों थांनोसै माने इसोर माइकेला फैगोन होनना बुंदो माबायाव मानिखो डिलाराव थ' माइकेला फैबा माइकेला काम मावगोन दा थांनोसै दिनै मावलिया होननानै थ' लोगोफोर दायो जोङो केटिएमखौ लाना थांगोन जोंनि न' माने आरो मा आरो ओमफ्राय मोजां जाबा पुरा मोजां जाबा आरो एकदम सोरबा माबा नङा माबा खालामनो हागोन आरो लाइफआव थ' लोगोफोर फ्रेंकलिना बोरै जादों जे माबा मोजां जाबा इनिया माबा हामा जाखायो सफि मारिना बहुत इजि बे बेसे बाय बाय गाइस फैसा बाय जमा जादोंमोन माथ्र' बाय गारियाबो सिखाव जाबाय जोंनि उनावसो माइकेला माबादि हेल्प खालामगोन ना माइकेलासो मिथिगौ माने लेस्टाराथ' माने पावारफुल जों हेल्पफोराव खालामनायाव सिसिटिभिफोरखौ नुनानै केटिके हेक खालामनानै होलांदो बेखौ मोननानै लोगोफोर दायो जोङो थांनांगोन जोंनि न'आव आरो रेस्ट लागोन दायो टाइम गैयालै भाई बेसेबां टेनसनबो दङ हल्दुम मेमोरिदेसन
लेफ्ट टर्न उनाव जागोन राइट टर्न Man, I'm अरे sorry, भाई fool. मो रास्ता उल्टे जाएगी Woo, too close. Fusiela भाई तो बाकी गारिफोरा थ' थिगै सेफ दङ भाई भितराव सोना दोनैबाय गारिफोरखौ सननांगौ र'फोरा भितराव सेफआवनो सोना दोनै दायो जोङो लोगोफोर रेस्ट खालामनानै गाबोन नायगोन मा खालामनांगोन बा जितिया लेस्टारा लकेसनखौ माने लेस्टारा जितिया जोंनो प्रपार डिटेल्सखौ होयो गारिखौ मौ लांदो सोर लांदो दिनै जों दा उरुनांगोन आरो मा खालामनो हागोन आरो उरुनायनि सिगाङाव जों बै लोगोफोर दुगैना लागोन दिनै बहुद स्ट्रेसआव जों बाय रिलेक्स जागोन बाय सानस्रिगोन जों दा जोंनि सुइमिं पुलाव बायनो नांबाय लोगोफोर थ' दायो जोङो ड्रेसखौ चेन्ज खालामनानै दा दसे उरुगोन पुरा दिनै माने बडियाव गानलासिनो रुम पुरा टेटु बनायना लादों